खन्थाइनि मुं जुलिनि उनाव। दानिया खन्थाइखौ खोनासंलांदिनि जों जयै। जुलिनि उनाव नोंदि बिदि जागोन सानाखैमोन, सिमाङावबो नोंनि आंनि फंसेबो राव लानाय नङा। सानफेराखैमोन बेबादि मा साननानै आंखौ मोजां मोनखो नों, मा साननानै जुलि लायामोन नों आंखौ, आंनि आइ आफामोनखौ नों जेबायदि बाहायो सोरबा बिहामजोआ बेबायदि खालामगोन सानाखैमोन। बिनि सायाव आंखौबो बाहायबावोमोन। गासिबो नोंनि मथे जानांगौ बे नङाना। नोंदि आंजों जुलि जानो होनना फैखाबाय, हिसाबावथ' आंनि बायदिसो सोलिनांगोन। नों हाबा जानो होनना फैखाबाय जेला। नों जाहैबाय गिदिर गोलाव, आं जाहैबाय निखावरि, बोरै मिलायनो? बेखायनो नों जोंखौ गावनि गोसो बायदि बाहायबाय नङा बेबारि? दे जेबो नङा, आंखौ हागौमानि बाहाय, नाथाय आंनि आइ आफाखौ दुखु होनो मोननाय नङा। खन्थाइया एसेनोसै। गोजोन्थों।